जों बेलाय खाथं थगिया दखनाङै दङ से मणिपुरनो दैयै जोंहा जागा नखा जे नारिनि जेतन जे अत्याचार खालायजाक पानि बेलाय खेनो जों बोरै रक खाथं सिसि खायरक सुसु दिनै मेथाइ रक बाय जे जों दिनै आ जागाव खालायजाक दं माने जे सकसाजाक दं माने दाङा नाङै दं माने जों जत सारा पृथ्वी सारा वालानो जों साइमानखा जे बोरै खरखनिनो जे अत्याचार खालायमाने जे रेप खालायमाने आबो सोंथाय नगा आसगै दंमालिया जोंबो दिनै दाकारजलाते जम्बैजला आमचायो जों दिनै बिखु मिसिल खालायो अबनो प्रतिबादि खालायो जों मोदी नों नायसमै नायदि निनि मकल बाय फियोगै नाहारि नायदि नों बोरिनि साखाव बुमानि साखावासो नों राग याक नायजाथोंगा के नों बुद्धि सरकार खानाय नायदि आबनो बागैनो नों अबनो दाक्ति दाक्ति रसायनादि अबनि मामलाथ नों जे मुख्यमंत्री जाय दंमानि नों ताय मुख्यमंत्री जाय मांगला आबनो बागैनो जोंनानो सोंनानै मुसुङो सानानै मुसुङो जे मणिपुर हावो आगिना हागिना तंकसां जाखसां तंनानै बागै निनि थानियो जों दाबि खालायो दाक्ति दाक्तिना नों अबनो रसायनानै नेंथों जतनानो हामबाय Kontak kan, kamu tungguan tuh. Kamu nanti grup mau foto.